खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। चिराङाव गारिनि गिख्रंथाव जाब्रबथायजों गारि सालायग्रानि जिउ खहा जोबोद गोख्रैथिजों खारनाय गारिखौ अदेबानि साखा खबब्रै किया गारिखौ सामलायनो हायैयाव किया गारिया फुख्रियाव गलांदों जायजों गारि सालायग्राया जिउ खोमानो गोनां जादों। AS19Y4377 नाम्बार थानाय किया गारिया दैयाव गोग्लैहैदों बा फुख्रियाव गोग्लैहैदों जायजों गारि सालायग्राया जिउ खोमानो गोनां जादों। चिरांनि दांथल बासुगाव थांनाय लामा काकरागावआव जानो मोन्दों बे गिख्रंथाव जाथाया। जिउ खोमानांनाय ड्राइभारखौ गवालपारा जिल्लानि हाराधन दत्त होननानै मिथिनो मोननाय जादों। जाथाय जानाय लोगो लोगो ओनसोलनि सुबुंफ्रा बेखौ नुसननानै पुलिसनो खौरां हरनायाव पुलिस SDRF हान्जा फायार सार्भिसआ जथाय फैनानै फुख्रिनिफ्राय गारिखौ बोखांनायनि हाबाखौ मावो। भेनेजुएलायाव गिख्रंथाव बांग्रिं मावनायनि उनाव रैखा खालामनायनि हाबाया जागासिनो दङ। थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै सा 920सिम जाबाय आरो बांबावगासिनो दङ। जोखोम जानाया 3360। ओजोंहाय दासिम 50,000निबो बांसिन सुबुंफोरा गोमानानै दङ होननानै मिथिहोदों। भेनेजुएलानि काराकास ओनसोलाव थांनाय बुधबाराव खेबनैयै गिख्रंथाव बांग्रिं मावदोंमोन। खेबसेयाव 7.2 मेगनिट्युड आरो गुबुन खेबसेयाव 7.5 मेगनिट्युडनि बांग्रिं मावदोंमोन जेराव गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जानायजों लोगोसे गोबां गिदिर फिसा बिल्डिंफोरा बे बांग्रिं मावनायजों गुग्रुबदोंमन। भेनेजुएलानि लागुआरिया ओनसोलावनो बयनिख्रुइबो बांसिन गोहोमा गोग्लैदों जेराव गुबुन गुबुन हादर गासै मोन 17 हादरनिफ्राय फैनानै मिलिटारि पार्सनेल फायार फाइटार आरो गुबुन गुबुन रैखा खालामग्रा हान्जाया फैनानै रैखा खालामफैनो गोनां जादों। गेदेर गेदेर बिल्डिं जेरै 10 थाला बिल्डिं बायदिफोरा बायग्रुबदों आरो बेफोरजों होसिनजानायाव गोबां सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबांखौनो रैखाबो खालामनो हागासिनो दङ। खायफाखौ थैनाय थासारियाव रैखा खालामनो हादों आरो खायफाखौ गोथां थासारियाव बोखांनो हादों। जायनाखि खहा जानाय आरो सुबुं थैनायनि अनजिमाया गोबां बारा बेनिखायनो गेदेर गेदेर बिल्डिं बायग्रुबनायखौ बोखारनो थाखाय गेदेर गेदेर मेसिननि आंखाल जादोंब्लाबो आखाइजोंनो बायग्रुबनाय बिल्डिंफोरखौ बोखारनायनि हाबाखौ मावगासिनो दङ। ओजोंहाय नखरनि सुबुंफ्रा गाव गावनि नखरनि गोमानाय सुबुंफोरखौ नागिरनानै हालाय हाफाय जानो गोनां जादों। खायफानि बिमाया गावनि 6 बोसोर बैसोनि फिसाज्लाजों लोगोसे नखरनि 5 सोद्रोमाफोर बिल्डिंजों होसिनजानायखौ नागिरनानै हालाय हाफाय जादों। गुबुन मोनसे जाथायाव 9 थाला बिल्डिं बायनाय सिंनिफ्राय 15 बोसोर बैसोनि सासे हिन्जावसाजों लोगोसे बिथांनिनो फिसिनाय मासे सैमाखौ गोथां थासारियाव रैखा खालामनो हादों। गुबुन मोनसे जाथायावबो जोनोम जागोदान गोरलै गथ'खौ रैखा खालामनो हादों। रैखा खालामग्रा हान्जाया फोरमायथिनाय बायदिब्ला खायफानो फन हरोब्ला बिल्डिं सिंनिफ्राय फनखौ हमो आरो रैखानि थाखाय गाबख्राव हरो होननानै फोरमायथियो नाथाय बायनाय बिल्डिंनि बबे खनायाव दङ बेसेबां सिङाव दङ बेखौ हमनो हाया। बेनिखायनो दा बिल्डिं बोखारनानै बा बायनाय बिल्डिंखौ बोखारनानै रैखा खालामनायनि हाबाया जागासिनो दं होननानै फोरमायथियो। इन्डियानिफ्रायबो इन्डियान आर्मिनि मोनसे हान्जाया थांनानै डक्टर आरो मेडिकेल टीमखौ जगायहैदों। लोगोसेनो गुबुन गुबुन हादर जेरै आमेरिका, कलम्बिया, स्पेन, मेक्सिक' आरो गुबुन गुबुन हादरनिफ्रायबो थांनानै रैखा खालामनायाव मदद हैदों। रायजोनि दाब दाब जायगायाव देहा फालांगि खालामनायनि खामानिया सोलियो। आयेन बेरेखा देहा फालांगि खालामनायनि हेंथायै पुलिसा गोबां रेड खालामबोनानै गोबां आइजोफोरखौ हमबोदों आरो जायफोर देहा फालांगि खालामनायखौ सामलायो बिसोरखौबो हमबोदों। अब्लाबो रायजोआव देहा फालांगि खालामनाया जोबनानै थाङाखै। फिनसिल सहराव देहा फालांगि खालामग्रा गासै 29खौ हमदों। आसाम पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला गोलाव समनिफ्रायनो रायजो राजानिफ्राय अजद मोननाय लेखायै इम्पेरियेल मेरिज हल बेनि साखाथियाव थानाय गंनै स्पायाव रेड खालामनाय जादोंमोन। लटास आरो लाभलि स्पायाव रेड खालामनाय जादोंमोन जेराव लाभलिनिफ्राय 21 आइजोफोर आरो लटासनिफ्राय 7 आइजोफोरखौ हमनो हादों होननानै फोरमायथियो आरो बेनिफ्राय 28 आइजोफोरखौ हमनो हानायजों लोगोसे आयेन बेरेखा खामानियाव बाहायग्रा गोबां मुवा बेसादफोरखौबो जब्द खालामनो हादों होननानै फोरमायथियो। बे मोननै स्पाखौ सालायग्रा पूजा दास आरो हिरक देबनाथखौबो बे दायाव एरेस्ट खालामनाय जादों होननानै फोरमायथियो। आयेन बेरेखा खामानि मावग्राफोरखौ पुलिसा हमनायनि उनावनो ओनसोलनि खाथि खाला सुबुंफ्रा ओंखारबोनानै आयेन बेरेखा खामानि मावनाया बन्द जानांगौ होननानै गोख्रोङै धरना होनाय हाबाफारिखौबो लायो। थांनाय साननैसो सिगां बरपेटायाव गोदोनानि सनानि मालाखौ सेख'नायनि उनाव दा क'क्राझारावबो गोदोनानि मालाखौ सेख'नाय जाथाय। सासे आइजोनि गोदोनानि सनानि मालाखौ सेख'नाय जाथाय जादों। शुक्रबारनि बेलासियाव क'क्राझार टाउनाव सासे बाइकजों फैनाय दुथाङा सासे आइजोनि गोदोनानि सनानि मालाखौ सेख'नानै लाङो। बे जाथाया रेलवे स्टेशन र'डआव जानो मोन्दों जेब्ला चन्दना राया रेलवे स्टेशन साखाथियावनो थानाय गावनि बिमादैनि न'आव थांदोंमोन आरो बेनिफ्राय गावनि न'सिम फैफिनबाय थानाय समावनो दुथाङा
बिथांनि गोदोनायाव गाननाय सनानि चेनखौ सेख'नानै लानानै खारदों। पुलिसा ओनसोलनि सीसीटीवी फुटेजखौ बुथुमनानै जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ मावगासिनो दं। ओजोंहाय ओनसोलनि सुबुंफ्रा अजद होनाय बायदिब्ला रेलवे स्टेशन ओनसोलाव गोबाव समनिफ्रायनो जौ आरो फेग्रा मुवाजों सोमोन्दो थानाय खामानिफ्रा जाबोबाय थादों, जायनि थाखाय बेफोरबायदि जाथाया जानो मोन्दों होननानै अजदखौ होयो ओनसोलनि सुबुंफ्रा। 28 जुन अदेबानि गाबोननि सानाव हादरसायाव फिन एलपि इउपिनि थाखाय स्पेसियेल टेट आनजाद जागोन। बर', गार', मणिपुरि आरो हामार बिजोंनि थाखाय गाबोननि सानाव टेट आनजादखौ खुंनाय जागोन। गासै मोन 15 मिरुआव आनजादा जागोन। सेन्टारा तामुलपुराव 3, गवालपारा आरो क'क्राझाराव 2 सेन्टार थागोन आरो कामरुप मेट्र', कामरुप, हजाइ, सनितपुर, कार्बि आंलं, काछार, धेमाजि, डिमा हासाव बेफोरावबो मोनसेयै सेन्टार थागोन। थांनाय 6 जानुवारियावनो बेनि फोसावथायखौ होदोंमोन रायजो सोरखारा। दा गाबोननि सानाव एलपि आरो इउपिनि थाखाय स्पेसियेल टेटआ जागोन। मणिपुराव फिन बोखांनो हादों गोबां बिबांनि हाथियार। मणिपुराव फ्राय सानफ्रामबो गोबां बिबांनि हाथियारफोरखौ बोखांनो हागासिनो दङ। फिन बोखांनो हादों हाथियारजों लोगोसे गुलि, बेफ्रुग्रा बायदि बायदि। सिकिउरिटि फर्सआ मणिपुरनि 3 जिल्ला कांप'क्सि, थौबल आरो न'नै जिल्लानिफ्राय गोबां हाथियारफोरखौ बोखांनो हादों, जेरै AK-47 राइफल, 9mm कार्बाइन, .303 राइफल, गंब्रै पिस्तल, गंनै 19 सिंगल बेरेल गान, 129 गुलि, थरनै ग्रेनेड, 200 ग्राम बारुदजों लोगोसे गोबां मुवा बेसादफोरखौ हमनो हादों। जाखांबायना? जाखांबाय। ओमफ्राय दा माबायदि नुखो? सिगां नुदों मोजां। नुजोब्बायना? सिगांथ' नुवाखैमोन ना? नुवाखै आं इसेबो दासो। नों दा माबायदि मोनदों? बेखौ खिन्थानांगोन। मोनदों सानसे। दाथ' नुजोब्बायना? सिगांथ' नुदोंना नुवाखैमोन ना? दानि नोंसिनि महरखौ नुवाखै। दा नुबाय। मोननैबोथ' नुवामोन ना? नोंसिनि महरखौ दा नुजोब्बाय। दाथ' मोजां नुबायना? ओमफ्राय दा नोंथांनियावबो मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादोंब्ला नोंथाङा बङाइगावआव थानाय आइ हस्पिटालाव थांनानै मेगनखौ आनजाद नायनो हागोन। गुबुन गुबुन मेगननि जेंनाखौ फाहामनो हानायनि राहा दङ बङाइगावनि आइ हस्पिटालाव। लोगोसेनो मेगनाव जालामा खोबनायखौ फेक' कम्पिउटार मेसिननि गेजेरजों अपारेसन खालामनो हानायनि राहा दङ। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ नायनो हागोन आरो फाहामथाय लानो हागोन बङाइगावनि आइ हस्पिटालनिफ्राय। बे हस्पिटालाव नोंथांमोनहा गुबुन गुबुन डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा आरो डक्टर रुमि दास। बिथांमोनजों नोंथांमोनहा लोगो हमनानै गाव गावनि मेगननि जेंनाखौ फोरमायथिनो हागोन आरो आनजाद नायनो हागोन। थावनिया जाहैबाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव आरो बास स्टेन्डनि साखाथियाव। फोनांजाबनो थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बारावबो नोंथांमोनहा सुलाद लाहरनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।